गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। देहायारि लोरबां पुलिसफोरा सांग्रां जानाया गोनांथारसै। आसाम पुलिसआ मोनसे गोनांथार बिथोन फोसावदों। उदै देरनाय आरो जौ लोंग्रा पुलिसफोरखौ बिदाय होनो थांखि लाबाय आसाम पुलिसआ। रायजोनि गेजेराव सा 680 उदै देरनाय आरो जौ लोंनानै देहायारि लोरबां जानाय पुलिसफोरनि रिपर्टआ दायो पुलिस बिफाननि आखायाव दंसै। आसाम पुलिसआ गिबि फारिलाइखौ फोसावनानै बिसोर उदै देरनाय आरो जौ लोंग्रा पुलिसफोरखौ बे बोसोरनि गेजेरावनो देहायारि गोख्रों खालामनो बिथोन होदों। जुदि देहानि गोख्रोंथिखौ लाखिनो हायाब्ला लोरबां पुलिसफोरखौ साख्रिनिफ्राय थोंजों बिदाय होनाय जागोन होननानै गोख्रों रावजों मिथिहोदों। मोनसे गोजोनथाव खौरां, नखरसेनिनो सानै जावजा बिदा फंबाय बिबुंसा बर' आरो बिबारसा बर'आ फरेस्टार ग्रेड 1 आव उथ्रिसार जानो हादों। बाक्सा जिल्लानि बरबरि थानानि सिङाव थानाय 2 नं सैबारि गामिनि नखरसेनिनो जावजा बिदा फंबाय बिबुंसा बर' आरो बिबारसा बर' मोना मैया फोसावनाय हाग्रा बिफाननि फिथायाव फरेस्टार ग्रेड 1 मासियाव उथ्रिसार जानो हादों। बिथांमोननि बिफानि मुङा गणेश लाल बर' आरो बिमानि मुङा बानेश्वरी बर'। सानैनिबो फरेस्टार ग्रेड 1 आव सायख'जानायखौ मिथिनानै नखरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा जोबोद गोजोननाय मोन्दों। गंसे MiG-21 फाइटार जेटआ न'आव गोग्लैनानै सानै सुबुंनि जिउ खहा आरो सासे गोब्राब जोखोम जादों। बे जाब्रबथाया राजस्थाननि सुरतगढ़निफ्राय बिरनाय MiG-21 मिलिटारि फाइटार जेटआ हनुमानगढ़नि गंसे नखराव गोग्लैनानै जायगायावनो सानै सुबुंनि जिउ खहा जादों। गिख्रंथाव जाथायजों मोगा-मोगि जादोंब्लाबो फाइटार जेट सालायग्रा पाइलटआ गाहाम थासारियाव दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। जिउ गोमानाय सुबुङा सानैबो आइजोमोन आरो जोखोम जानाय सुबुङा हौवासामोन। मैया फुंबिलिनि समाव हरखाबै बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों। हरखाबै जानाय बे जाथायखौ लानानै ओनसोलाव बयखौबो सोमोनांहोदों। बे जाथाया माबोरै सोमजिखो बेनि सायाव दासिमाव जेबो रोखायै मिथिनो हाथ'वाखै। बे जाथायनि सायाव नायबिजिरनाया सोलिगासिनो होनना मिथिनो मोन्दों। क'क्राझाराव सिखावनि उदखार। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आर.एन.बि सिभिल हस्पिटालनि नार्स बानी देबनाथनि न'आव सिखाव हाबदों। हरनि समाव खाबु लानानै माखासे दुथां सिखावफोरा हाथियार लानानै न' सिङाव खिरखिजों हाबनानै स्प्रे सारनानै सना रुफा आरो रांफोरखौ लानानै थांदों आरो सिखावफोरा CCTV केमेरायाव सेबखांजादों। CCTV केमेरायाव सेबखांजानाय सुबुङा सानैमोन। बे जाथाया सोमजिदों क'क्राझारनि वार्ड नम्बर 4 मा सारादा लेन सुभाष पल्लीयाव जादोंमोन। सासे हाबा जाखानाय आइजो खारखोमानानै दङ। चिरां जिल्ला भारत भुटान सिमनानि दागगारि हाथिसार ओनसोलनि बनगाव गामिनि थागिबि सेबास्टिन नार्जारिनि बिसि सोरांस्रि नार्जारिया गोमानानै दङ। सोरांस्रि नार्जारिया गावनि फिसाय 6 बोसोर बैसोनि हौवासा आरो 4 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ गारना थांनाय 7 मे रबिबार बारायखालि फुंबिलि 6 रिंगायाव बहाबा खारखोमालांदों। सोरांस्रि नार्जारिनि आंगो फिसाय सेबास्टिन नार्जारियाबो गावनि बिसिखौ फैफिननो खावलायहरदों। बेनिखायनो सोरबाफोर बहाबा नुसनबायोब्ला नखरनि जानबुं अनजिमायाव खौरां हरनो खावलायदों। जानबुं अनजिमा 6026 755945 आरो गुबुन मोनसेबाव 9387 629502। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।